खालामनानै साफा खालामना लानांगौ आरो हेलो लोगोफोर नमस्ते खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायबाय ओमफ्राय दिनै आं खुसिया संनो थाखाय मैगं नागिरदों आरो खांथुमनाय माबाफोरदो मैगंफोरदो संगोन आरो तो दोस्तों आज मैं कुकिंग का वीडियो लाई है इल्फिश के साथ जड़ी बूटी रेसिपी बनाऊंगी आप लोग देखते रहिए दायो खुसिया लाना फैदो आरो जोङो दखानाव खुसिया मासेल' लांगोन दे दायो लदबनायनांसो रावबो जाया जोंहा ओइ थलाव जों मासे लायनो टेबि जायनि बिला माने आखौ बुथिगार दिना दोनदो रानजुबाय ओरो फया बियो फया जों इखौ दुमरु बिलाइ होनो आरो सोर सोर मा होनोबाय ओमफ्राय इदो जों खुसियाखौ दा साफा खालामगोन आरो इससे हम इल्फिश को साफ करूंगी इस पत्ते से खालामनानै साफा खालामना लानांगौ आरो दा आं खुसियाखौ दानना लानोसै आरो ओमफ्राय साफा खालामखांबाय सुखांबाय थैखौ देखायबा माबा कपिराइट फैयोना बेनिखायनो थैखौ देखायाखै आरो साफा सुग्रोनो लादों आङो बेनि उनावसो देखायदो दा ओमफ्राय नैया बिबुखौ पुरा माबा जोबखादों आङो गुजिदो सुफ्लुंनानै हाना होदो आरो गैया बादुरि लता नागिरनो फैदों दाने लाबा मिसिं बिलाइ जारि बिलाइ माइसुन्द्रि बिलाइ ओमफ्राय जाब्रां बिलाइ बिदिनो बहुत माबा लाबाय ओमफ्राय सामब्राम लाबाय पियास लाबाय ओमफ्राय इखौ मिक्सियाव होनोसै आरो दानिया बेखौ उननानै दै बाय होनानै गासैखौबो सुना लाबाय ओमफ्राय दायो थावाबो दुंबाय नैया खुसिया बेखौ दा एवना लानोसै आरो थावआव दाने लास्टाव होनोसै जिरा गुन्दै
दानिया रेडि जाबायनिया फिसाजोनो ओंखाम दौनोसै आरो मेनलि फिसाजोनि थाखायनो फालौ होनाय जायाखै फिसा खासेया माबा फालौ जानो हाखायाना ओमफ्राय गिदिर सासेयाथ' जाखायानो खुसिया ओमफ्राय रावबो जाया आरो आबौ मुवाबो जायानो प्रेसार गोनांखाय बेनिखायनो फालौ होनाय जायाखै आरो थेवबो जि बुरजा जादों माने खांथुमनाय बिदि मैगं होनबा जि मोजां जायोना नों साखिनायदोंमोन आं जि गोथाव जादों Có 5 cent.